गेलेनाय बा गावनि गुबै सोलोंनांगौनि हारखौ नागारनानै गुबुन जायफोरा नाङा, जायफ्रा समाजनि बेरेखा, जायफ्रा इयुन जोलैखौ नस्थ' बा गाज्रि खालामनायनि लामाथिं लाङो, बेबादियाव नांथाबनानै थानायखौ जों नुनो नागिरो। दा बेखायनो लाइमोनफोरा जाहाथे बै गाज्रि बेसादफोरखौ, गाज्रि लामाजों थांनो नागिरनायखौ नागारनानै मोनसे मोजां लामाजों फैनायनि थाखाय गेलेनायनि फोथाराव जों लेंबोनो बिथांमोनखौ नाजादोंमोन। दा गेलेनायनि गेजेरजों गोबां जौगालांनो हायो, गावनि लाइफखौ दानो हायो, गावनि सावस्रिया मोजाङै थायो। दा बेखौ जों हास्थायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनि, जोंनि रामफलबिल आनसलिकनि सिङाव थानाय गामि सिंनि जिखुनु गेलेगिरिफ्रा जे आयदायावनो टेलेन्ट जाखाथों मानो, बे गेलेगिरिफोरखौ जों गोजौ फारसे दैखांहरनायानो जोंनि थांखि। दा बेखायनो जोङो जिरायनाय गैयालासे जों नाजाबाय थादों, खस्थ' खालामदों जोंनि खेला दैदेनगिरि बिथांमोना। जोंनि गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायहरदों, रांनि मदद हरनानै अनसायहरदों। खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो गेलेनायखौ मोनसे गोजौ थाखोसिम सहैहोनो थाखाय जों नाजाबाय थानाय जादों। दा बेखायनो नैबे फुटबलनि सिजनाव जोङो आनसलिकनि सिङाव थानाय जोंनि एफिलिएटेड क्लाबफोरखौ फुटबलनि लिग खालामदों। बेखौ गेलेखांनायनि उनाव जों दस्रा आयदाफ्रावबो बाहागो लाहोगोन। जेरै जोंहा बोरला गावनायनि आयदा दं, बोरला गावनायनि कोचिंखौ जों होगोन। बेनि उनाव जेब्ला गोजां बोथोरनि सम फैयो, बे समाव जोङो एथलेटिक्स बे बादायलायनायखौ जोङो खालामो। बेनि थाखाय जों साखाफारा जानानै दङ।